हेलो जतन सार गाहाम आने सब्सक्राइबर न आं अनेक दिन अंहा भिडिअ खाइजाया आं दंहा ता हिंखाय जों वातै फाइमानि बागैबो हिंखाय जों सिनि पारागो कारेन्टनोबो करे माने नोंगो 3 मास तोते काई दंहा कारेन्ट करे हिंखाय अबनि बागै भिडिअ खाइमाया एकदम प्रब्लेम गानि नगोबो केसा प्रब्लेम दंगो अबनि बागै अनेक ता हिंखाय जों थां बिजिनि बागै भिडिअ खाइजाया आं दंहा हिंखाय नक बाई तंग बाई गाम करे नक रैक्या नक भिडिअ तला कमेन्ट न खाइना के ताफालक बायदि अनेक दिन अंहा भिडिअ खाइजाया ता हिंखाय समय मायानि बागै एकदम बिजि काम पाइलिया दिनैबो वातै सै दंहा नायदि नखाबो एकदम कुसुम दुकाना थांगो सय बखाय सिनि पारानि सय ता हिंखाय सय न काले जागो बखाय ताक दुकाना थाना फायो एकदम वातै कारेन्ट फायानि बागै समस्या एकदम ता हिंखाय तनिसे कारेन्ट फाइसियो हिंखाय बनो तनि केसा ब्लग खाइना गना हिनै नगनि ब्लग न सिनाय आं नंनो नेक्स्ट टाइम रगो फनो गनो भिडिअ गाम जों थाङै रक हिंखाय माबनो समय मायानि बागै थामैया न इंथंखा सियागारा नाखै रगो ब्लग रो खाइमाया इंथंखा हिंखाय नकिया भिडिअ न लाइक दंना ताफालक बायदि हिंखाय जारके सब्सक्राइब खाइजाया हिंखाय सब्सक्राइब खाइना ताफालक बायदि हिंखाय बेल आइकन क्या सिनि रजा बायदि भिडिअ न क्या स्टेप दाखाय जादादि हिंखाय जतन आसुनो तन हामबाय।